Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली एसएससि निफ्राय गोदान अफिशियेल नोटिस दा बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स खालामदों। आं एसे बिजि दंमोन बेनि थाखायनो बेनि सायाव आपडेट खालामाखैमोन, गुबुननि भिडिअ बाय थादोंमोन नालाय। दा जोङो सावरायगोन गोदान भेकेन्सि नोंथांमोननि 25,000 नि बारा क्लास 10 पास जानाय लोगो लोगो साख्रि जाय नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना सेन्ट्रेल साख्रि लानो गोसो दङ 10 पास जाबानो एसएससि BTC कन्स्टेबल एप्लाइ खालामनो हायो। दा बेखायनो नेक्स्टआवबो गोदान पस्टआ फैगासिनो दा नाथाय स्लट बुकिं माबोरै खालामनांगौ एग्जाम डेट माखासे विकेन्ड होबाय थ' नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन सप्तायाव बबेयाव एग्जाम होगोन आरो बहाबाफोर जुदि नोंना एग्जाम दङब्ला एबा डाबल एग्जाम दङबा डेटखौ नोंथांमोना मा मिलायनानै लानांगौ आरो दा बेखौनो होदों। देन BTC फरेस्ट साख्रिनि बिनिफ्राय आसाम पुलिस फरेस्ट फिजिकेल टेस्ट बिनि सायावबो जों कभार खालामगोन। दा जोङो फैबाय एसएससि नि अफिशियेल वेबसाइटआव एसएससि फैनाय लोगो लोगो बेल' नङा MTS थायो, दिल्ली पुलिस थायो, कन्स्टेबल थायो, बेनिफ्राय हेड कन्स्टेबल थायो, गोबां रोखोमनि एसआइ लेभेलफोर दङ आरो दा नोंथांमोना नैबे एसएससि जिडिआव जों नटिसखौ नायोबा आं जिडि कन्स्टेबल दा जिडि कन्स्टेबलनि जेनोखि एग्जामा जासिगोन एग्जामा जागायगोन बेनो जाबाय 27 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन मे दानसिम जागोन आरो बेखौ बुंदों। दा बेखायनो दानिया ओरैबायदि चान्स होयो केन्डिडेट्सफोरखौहाय मानोना मोनसे टाइमावनो खायसे खायसे गुबुन गुबुन पस्टनि एग्जाम थायो नालाय बेखायनो चान्सखौहाय होनाय जादों आरो दा बेखायनो एग्जामा नै फार्स्ट सप्ताया नायोबा फार्स्ट सप्ता हमना ला जेनेबा week 1 होनना बुंदों 27 एप्रिलनिफ्राय 2 मेसिम जागोन आरो बे सप्तायाव। देन सेकेन्ड सप्तायाव 4 मेनिफ्राय 9 मेसिम जागोन आरो बेखिनि देन 18 मेनिफ्राय 23 मेसिम आरो 25 मेनिफ्राय 30 मेसिम माने गासै मोनब्रै सप्तायाव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन। दा बेखायनो नों गोसोबादि जेराव सुबिदा नों बावनो सेलेक्ट खालामनानै स्लट बुकिंखौ नोंथांमोना खालामनांगौ आरो माने डाइरेक्ट नोंथांमोननि एडमिटआव प्रिन्ट फैला बेखौ खालामबासो नोंहा फैगोन आरो दा बेखायनो बेखौ खालामनोबा स' दायो सेलेक्सनाव खालामदो आरो बिनि लास्ट डेटआ 15 एप्रिलसिम 15 एप्रिलनि गेजेरावनो नोंथांमोना स्लट बुकिं एग्जामिनेसन प्रेफारेन्सखौ होनांगोन जे नों मायाव बबे सप्तायाव एग्जामखौ लायो आरो अके दा बेखायनो वेबसाइटआव नोंथांमोना लगइन खालामनांगोन। लगइन अपसन दङ नै नैबे लगइनावहाय बेयाव सेलेक्ट खालामनांगौ। बेयाव सेलेक्ट खालामनानै नोंनि आइडिखौ होबानो जाबाय। बे आइडिखौ होनानै गासैबो होनानै मा खालाम नोंथांमोना लगइन खालाम। देन लगइन खालामनाय लोगो लोगो नोङो अपसनखौ मोनगोन जे एसएससि जिडि कन्स्टेबला नों मा सप्तायाव एग्जामखौ लागोन बेखौ होनांगौ आरो जुदि होखांबायबा जेबो नंला एग्जामखौ मोजां होदो एन्ड बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना जाहाथे मोजां थांनो हायो नेक्स्ट लेभेलाव आरो नेक्स्टआव पस्टआ फैबावगोन जेबो नङा नोंथांमोना पस्ट फैगोन बेखिनिखौ नोंथांमोना फोरमायबाय। दानिया आसाम पुलिसनि अके आसाम पुलिस होनोबा नैबे आसाम पुलिस होनोबा सरकारा सोर दायो दाया बे उननि बाथ्रा नाथाय फिजिकेल टेस्टआ जागोन दा बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो लोगोसे BTC फरेस्ट नैबे BTC फरेस्टआ आसामाव सरकार दानाय सोरबा दायजों खुनु खोथा गैया बे जाबाय जोंनि काउन्सिलनि साख्रिसो जेराव पस्टआ अनलि 157 ना मा दंमोन आरो माने बुहुत पस्टआ खम बेखायनो बिनि काटअफआ माबायदि थांगोन नोंथांमोना मोनथिखासिगोन। एक्चुअलि BTC सरकारा काटअफखौ होआ थांनाय बाराव होआखै एबारबो होनाया आसा खम दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेयाव साख्रि लानोबा एसे खस्थ' खालामनांसिगोन BTC साख्रियाव अके बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव आरो फरेस्टार ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्डआव दङ डेट मिन्स मा ग्रेड 3 गासिबो पस्टआ ग्रेड 3 आरो दा बिनि फिजिकेल टेस्टआ 15 आगस्टनि सिगां जानाय चान्सआ दङ दा बेखौ समजों लोगोसे मोनथिसिगोन आरो BTC होनाय लोगो लोगो BTC नि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिखौ जोङो सावरायगोन नेक्स्ट लेभेलाव मानोना आसाम बिधान सभा इलेक्सना दासो जोबदों नालाय बेखायनो लासै जागोन। दा फार्स्टआव होनोबा आसामनि टेट स्पेशल टेटआबो एग्जाम जागोन आरो लोगोसे BTC टेटनि रिजाल्टआथ' होथारनांसिगौ मानोना जोंनि गामि ओनसोलाव फोरोंगिरिनि गोबां प्रब्लेम जागासिनो खम फोरोंगिरि दङ बेखायनो हमना ला LP निफ्राय UP लेभेलसिम फोरोंगिरि मासे जेराव 948 पस्टनि रिजाल्टखौ BTCआ सबसे फार्स्ट होगोन आरो बेखौ आइ होप इलेक्सननि रिजाल्टनि उनाव मेनि सेकेन्ड सप्तायाव जाहाथे होयो आरो दा बेखिनिखौ नोंथांमोना फोरमायबाय। दा मोजां जाबाय जायफ्रानोखि स्लट बुकिं खालामबाय आरो जायफ्रा खालामाखै 15 एप्रिला बेनि लास्ट डेट खालामना लादो।